बिबार नों बिबार मानो बारो? बेरे सिखिरिखौ बरायहरनो। जावलिया बार नों मानो बारो? गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो। हेलौ लोगोफोर, गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेयो जाहैबाय जोंनि अशक फुल। जोंनि अशक फुला नै दा जोबोद समायना बिबार बारबाय। बिबारफोरा मानसिफोरनि गोसोखौ जोबोर रंजाहोयो, गोजोन होयो, खुसियाव लाबोयो। बेनिखायनो जोङो गावबा गावनि न'आव बिबारफोरखौ गायनांगौ। दा जोङो न'आव बिबारफोर गायोब्ला, बिबारफोर थायोब्ला, फुंनि समाव जुदि बिबारफोरखौ नुयोब्ला गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो, रंजानाय मोनो। बेनिखायनो जोङो बिबारफोरखौ गायनांगौ। दा बिबारफोरा गावनि समायनाखौ बयनोबो बिलायो। गावनि बोथोर लानानै गाव बिबारफोरा बारो। दा बेबायदिनो नैबे अशक फुलाबो दाबायदि दैज्लां सिजेनाव जोबोरै बारो। दा बिबारफोराव सिखिरिफोराबो बाहां बिरहां बिरबायबायनानै बिदै सोबो। दा नोंथांमोना नुगासिनो बे बिबारावबो सिखिरिया बाहां बिरहां बिदै सोबगासिनो। जन किट्सआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, "A thing of beauty is a joy forever." मोनसे समायना बेसादा अरायबो रंजानाय लाबोयो। बेबायदिनो बिबारफोराबो जोंनि गोसोखौ अरायबो गोजोननाय, रंजानाय लाबोनो हायो। दा सिखिरिफोराबो बेयाव बिदै सोबनानै जोबोद गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों, गोसोखौ सुग्लायनाय मोनदों। दा बे अशक फुला माबोरैहाय थाङो होननानै बुङोब्ला, बिनि दालायखौ दाबायदि दैज्लां सिजेनाव बबेबा गिसि हा एबा दै थानाय हायाव जुदि दालायखौ सिफायनानै थुनानै होयोब्लानो बिनि बिफाङा थाङो। बेबायदिनो नोंथांमोना जुदि गायनो गोसोब्ला जोंनाव लांफैनानै गायनो हागोन, फ्रियावनो हरनाय जागोन। दा बिबारफोरखौ गायनांगौ, बिबारफोर थायोबासो समायना मोनो, समायनाय नुयो। बिनिखायनो जोङो बयबो बिबारखौ गायनांगौ। दा बेबायदिनो जोंनि न'आवबो बेबायदि अशक फुला जोबोद मोजां दा समायहोदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।